खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ रबिबारखालि एबा मैया क'क्राझारनि दिमलगावआव 516थि महाबीर सिलाराय सान फालिनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय सानखालि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया विश्व महाबीर सिलाराय साननि हाबाफारियाव बाहागो लानानै गासै कच राजबंसि हारिनि थाखाय मोजां थुलुंगा होदों। बिथाङा गावनि ससियेल मिडिया फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों ओरैबायदि बाथ्रा फोरमायदों दि बिथाङा बुंदों, बे गोथार विश्व महाबीर सिलाराय सानाव आं गासै कच राजबंसि हारिनि थाखाय हामलायथि आरो बयनोबो मोनसे गोजोन थासारि जासिहरदों। फै जों कच राजबंसि फोलेरनि गिनो रोङै बिथोनगिरि गेदेमा दावहारु विश्व महाबीर सिलारायखौ मान होनि, जायनि रुजुजायै साहस, सोलोआरि रोंगौथि आरो गावनि मानसिफोरनि फारसे बाउसोमनाया जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थागोन। बिथांनि साहस, हादोर अनफावरि आरो खौसेथिनि उनमोनथाया जोंखौ जोंनि जथाय दावगानायनि थाखाय गोख्रों आरो खौसेथि जानो गोसोखांहोयो। दिनै आं बिटिसिआव कच राजबंसि हारिनि धोनि उनमोनथाय, हारिमु आरो हास्थायनायफोरखौ संरैखा होनाय आरो जौगाहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। बेफोर बाथ्राखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंथिदों। मैयानि हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया गेदेमा कच जेनेरेलखौ गोसोखांनानै मोनसे गेदेर हाबाफारि महाबीर सिलारायनि मावथांखि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो, जाय मावथांखिनि थाखाय 35 कौटि रां खरसा जागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों। साननैसो सिगांनिफ्रायनो पाकिस्तानाव BLA आफादा गोख्रोङै गाग्लोबदों। बे गाग्लोबनायनि फिनजाथाय महरै खालामनाय रैखाथि अपारेशनखौ नोजोर होनानै नायोब्ला दासिम सा 140निबो बांसिन उदखारि हानजाफोरा जिउ गोमादों। बे बाथ्राखौ खौरां मोननाय जादों। पाकिस्तानाव होबथाजानाय मोनसे आफाद BLA आ खालामनाय बेफोर गाग्लोबनायनि उनाव हादोरावनो दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। मख'नो गोनांदि बलुच लिबारेशन आर्मिया बलुचिस्ताननि क्वेटा, ग्वादर, मस्तुं आरो नस्कीजों लोगोसे 12निबो बांसिन जायगायाव गाग्लोबदों, जेराव बेनि उनाव बलुचिस्तान बिगिरियारि हानजा आरो पाकिस्तान आर्मिनि गेजेराव गिख्रंथाव गावलायनाय जाथाया जादोंमोन। बे दाङाबाजियाव सा 11 पुलिस आरो रौनिया हानजानि माखासे सोद्रोमाफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बे हिंसायारि जाथायाव सा 31 दाय गैयै नोगोरारिफोरा जिउ गोमानो गोनां जादों होन्नाबो रिपर्टआव मिथिनो मोननाय जादों। बलुच लिबारेशन आर्मिनि बे गाग्लोबनायनि उनाव क्वेटानिफ्राय गुबुन गुबुन जायगासिम थांनाय गोबांथार रेल सिबिथायखौ बन्द खालामनाय जादों पाकिस्तानाव, आरो गोबां ओनसोलफोराव मबाइल इन्टारनेटनि सिबिथाया बन्द जादों। फारसेथिं बलुचिस्ताननि गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला रैखाथि हानजाफोरा बे गाग्लोबनायखौ थाबैनो फेलें खालामदोंमोन। बिथाङा बुङो दि गोबां जायगाफोराव उदखारि सानथांखिफोरखौ फेलें खालामनाय जादों आरो गुबुन गुबुन ओनसोलफोराव दासिमबो रैखाथिनि हाबाफारिया गोख्रोङै सोलिगासिनो दं होनना बिथाङा फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि आरो आफादगिरि कनक बसुमतारिया मैया रुंसारि जानानै थांबाय। 1950 मायथाइनि जानुवारि दाननि 10 खालाराव तामुलपुर जिल्लानि नावकाटा जाब्रांपारा गामियाव बिथां गेदेमाया जोनोम जादोंमोन। मख'नो गोनांदि बिथाङा सासे गोख्रों समाज सिबिनायजों लोगोसेनो सासे फोरोंगिरि, सिनियर कंग्रेस दोलोनि मावथि, लोगोसेनो ITDPनिबो मासिगिरिमोन। फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा मैया हरखाबै रुंसारि जालाङो होनना मिथिनो मोन्दों। जिल्ला कमिशनार नबदीप पाठकआ धुबुरीयाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै मोनसे अपारेशन जागायदों। धुबुरी आरो गौरीपुरखौ फोनांजाबनाय DK र'डनि सेर सेर गोबां हा बाहागो, जाय आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे अजदनि सायाव बिथा खालामनानै जिल्ला कमिशनार नबदीप पाठकजों लोगोसेनो धुबुरी आरो गौरीपुर आरो लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि रेभिनिउ सार्कलनि मावख'गिरि आरो मावफारियाफोरजों लोगोसेनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै मोनसे अपारेशनखौ जागायदों। जिल्ला कमिशनारनि आखायाव थानाय सोरखारि फाइल, मेप आरो गुबुन गुबुन फोरमान बिलाइफोरजों लोगोसेनो गोथार नायबिजिरनायखौ नुनो मोन्दों। बे गोथार नायबिजिरनायनि उनाव धुबुरी जिल्ला खुंथाया लामा सेराव दखल खालामजानाय सोरखारि हाखौ नोजोर होदों। मख'नो गोनांदि बे हानि माखासे बाहागोआ गदाधर दैमा होननानै दाबि खालामनायनि सोमोन्दै रेभिनिउ सार्कल अफिसारआ रोखा खालामना होयोदि बे जायगाखौ गदाधर दैमा होननानै जेबो मावख'आरि फोसावनाय जायाखै। गुबुन फारसेथिं बेयो गदाधर दैमा नङा, नाथाय मावख'गिरिया बुङोदि सोरखारि हाखौ आवग्रिनानै लानाय खामानिखौ थाबैनो बोखारनाय जाबावगोन। आयेन बेरेखायै दखल खालामनायखौ बोखारनायनि बेलायाव जिल्ला कमिशनार आरो सार्कल अफिसारआ इयुनाव मा राहा लागोन बेखौ साननो गोनां जानानै फैदों।
बारग' BPF दोलोनि MLA महेश्वर बर'आ गोदानै दाजानाय 45 नं बेरगाव बिधानसभा बियाबाव BPF दोलोनिफ्राय बिजाथि मोनोब्ला गेलेनो थियारि जादों। बेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नैथि बोसोरारि जथुम्माया मैया जोबनानै थांबाय। बेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नैथि बोसोरारि जथुम्माया बेरगाव बाथौ खेरायसालिनि लांगोनायाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै मैया जोबनानै थाङो। हाबाफारि बादियै मैया फुंबिलिनि 8:45 रिंगायाव रायजोनि बाथौ आरज आरो फुंबिलिनि 11 रिंगायाव गेवलां मेल हाबाफारि लानाय जायो। बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होफैदोंमोन BTCनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारिया। आरोबाव बे हाबाफारियावनो कालाइगाव बिधानसभा बियाबनि बारग' MLA महेश्वर बर', दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि आफादगिरि अनसुमै खाख्लारि, बेरगाव बियाबनि TCLCCनि चेयारमेन बिक्रम दैमारि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। मैयानि जोबथा सानाव बेरगाव बियाबनि TCLCCनि चेयारमेन बिक्रम दैमारि बिथाङा बाहागो लानानै बेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनो बाथौ थानसालिनि मुङाव 50,000 अनसुंथाइ होलाङो आरो थानसालिनि मुङाव 19,50,000नि मोनसे बिथांखि होगोन होननानै रायजो राजानि सिगाङाव फोरमायलाङो होनना मिथिनो मोन्दों। रायजोनि दाब दाब जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। बेबादिनो कामरुपाव मैदेरनि उदखारा सुबुंफोरखौ जानो लोंनो सुबिदा होआखै। नालापारा, जयपुर, गार'पारा, बेलरगुरि, पटालदिया, राजापारा, कापेगाव, चाल्ली, पस्त्रटुकु, सजनपारा, गसाइहाट, पीरपारा, बटियापारा, तिनाली, कुंदुपुर, पुराकुसी, बक्तिपारा, रंमती, बुरापारा, राजापुकुरी, पिरामाटा, सनातला, जालुकबारी, औगुरी, दनरगाव, निरलापुर आरो गोबां गुबुन सुबुं अनजिमा थानाय ओनसोलफोराव सोनाब आरो सानजा कामरुप हाग्रा खोन्दोनि आसाम मेघालय सिमानि पलासबारि, उरुकुलसि हाग्रा रेन्जनिफ्राय फैनानै हाग्रानि मैदेरा खनले सुबुंफोरनि खहा खालामफैदों। बावैसो सिगां माइ आबाद फोथारखौ जानानै खहा खालामनायनि उनाव बे हाग्रानि मैदेरफोरानो फिन आरोबाव सुबुंफोरनि न' बांखौ खहा खालामनो हमदों। बे ओनसोलनि गुबुन गुबुन जायगायाव बिफां लाइफांफोरखौबो खहा खालामफैदों। थागिरिफ्रा गिनाय आरो जिंगायाव गोग्लैनो गोनां जादों। हाग्रानिफ्राय ओंखारनायनि उनाव मैदेरफ्रा बबेयाव गिदिंलांगोन बेखौ रोखा मोनाखै, जेराव सुबुंफोरनि न' बां सिफायनानै बारि बागान खहा खालामनानै सुबुं थानाय हाग्रा ओनसोलावनो मैदेरा हाग्रा फारसे थांफिनाखै। बेखौ लानानै हाग्रा बिफाना मा राहा लागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। श्रीरामपुर गेटआव गांजा लानानै थांबाय थानाय गंसे ट्राकखौ हमनो हादों। लोगोसे 4 सुबुंखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों गसाइगाव पुलिसा। थांनाय 31 जानुवारि 2026आव श्रीरामपुर गेटआव गंसे ट्राकखौ हमनो हायो आरो गारिनि मोनसे सेक्रेट कम्पार्टमेन्टआव दोनखोमानानै दोननाय 435 किल'ग्राम गांजाखौ जब्द खालामनो हादों। अपारेशननि समाव बे जब्द खालामनाय जाथायजों लोब्बा गोनां 4 सुबुंखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों गसाइगाव पुलिसा। चिरां जिल्लानि निसिमा आमटेकायाव निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। 30-31 जानुवारि खालारनिफ्राय 1 फेब्रुवारि एबा 3 साननि हाबाफारिजों खुंफुंजानाय निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्माया मैया जोबनानै थांबाय। आमटेका आमलाइगुरि बाथौ थानसालियाव खुंजानाय निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्मायाव गासै गं 80 गामिनि बाथौ सिबियारिफोरनि बाहागो लानायाव बाथौ आरज खालामनाय, थान्दै मेलाव गोनांथार हाबाफारिखौ लानानै सावरायलायनाय आरो थांखि नाजावनाय जादों। निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि परेश बसुमतारिया फोरमायथिनाय बादिब्ला समाजाव सोमजिनाय गेना खान्थि, समाजारि बेरेखा हाबाफोरखौ माबोरै होबथानो हागोन, मुलुगाव माबोरै गोजोन गायसननो हागोन, समाजाव आब्रुथि गायसननायनि सायाव थांखि नाजावनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्माजों लोगोसेनो बर' हारिनि दोरोङारि खान्थिफोरखौ दिन्थिफुंनाय जादों, जेराव दिन्थिफुंसालियाव बर'नि ओंख्रि, ना हमनाय, सि दानाय, इन्दि एम्फौ फिसिनाय आरो लुनाय, हाथासुनि हाबा, दोरोङारि दामजु बायदिफोरखौ दिन्थिफुंनाय जादों। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 38थि थान्दै जखनथाइ आरो पद्म आनन्द दालाइसा एबसुनि 34थि बोसोरारि जथुम्माखौ पद्म आनन्द बाथौ थानसालि गेवलां फोथाराव खुंफुंनाय जालाङो। बेनिनो गेवलां मेलखौ थांनाय सानखालि बेखेवनानै होदोंमोन तामुलपुर समस्तिनि MLA मानगोनां जलेन दैमारि बिथाङा। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि एबा एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि गनिन्द्र बसुमतारी बिथाङा
हाबाफारियावनो मानियालासि महरै बाहागो लायो फारियै एबसुनि हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि, एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बिथांमोना। समाजारि बिजोङाव बर' सावथुन मुलुगनि माखासे सेबखांनाय भिडिअ एबा सावगारिखौ लानानै सासे गुबुन हारिनि आइजोआ माखासे गनायजाथावै पस्ट खालामनाय एबा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों, जेराव बयजोंबो अनसायजानाय जांख्रिथायनि थैसाम सावथुननि माखासे हाथियार लानानै शुटिंनि सावगारिखौ लानानै अनजालि सरेन मुंनि सासे आइजोआ ओरैबायदि पस्ट खालामदों, जेराव पस्टआव बिथांजोआ लिरदों दि मा खालामगासिनो आसाम सोरखारा, उदाङै हाथियार लानायखौ थाबैनो गोख्रों राहा लानांगौ आरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै लिरनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिथांजोआ बबेनि बेखौ मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। बर' सावथुन मुलुगनिफ्राय बिथांजोनि सायाव एफआइआर थिसननांगौ, मानोना बिथांजोआ गुबै जाहोना मा बेखौ सानालासे एबा मिथियालासे बेबायदि दायनिगिरि खालामनो बबेनिफ्राय साहस फैखो, बेखौ लानानै बर' सावथुन मुलुगनिफ्राय गोख्रों आयेन बादियै साजा होनांगौ होननानै आसा खालामनाय थाबाय। 2026 आरो 2027 बाजेट होनायनि सिगांनो दिनैनिफ्राय हादोराव गोबां मुवा बेसादफोरनि बेसेनफोरा बांगोन। गुबैयै जाय गुटखा, थांखु आरो सिगारेट जायो बिसोरनि थाखाय बियो मोनसे गाज्रि खौरां। दिनैनिफ्राय थांखु दिहुनथाय, पाननि दिहुनथाय आरो सिगारेटनि बेसेनखौ बांहोनाय जागोन। थांखु, पाननि दिहुनथाय आरो सिगारेटनि सायाव 40% GST जाबसिननाय जागोन। बेनि गेजेरावनो 8% GST होनाय जागोन। बेजों लोगोसे आरोबाव दिनैनिफ्राय फास्टेगनि सोमोन्दै नेमखान्थिफोरा सोलायनाय जागोन। दानिफ्राय KYCआ फास्टेग बाहायनो गोनां जागोन, नाथाय बे नेमा फिसा गारिफोरनि बेलायाव बाहायजानाय नङा। गुबुन फारसेथिं फालांगियारि गेस सिलिन्डाराबो दिनैनिफ्राय बेसेन गोसा जागोन। मोनफ्रोमबो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना 50 रांसिम बांगोन। बेबादिनो 1 फेब्रुआरिनिफ्राय एबा दिनैनिफ्राय गोबां मुवाफोरनि बेसेना बांगोन। 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव BTR गोजोन गोरोबथाखौ थाबैनो आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय PM नरेन्द्र मदिनो 1600 लाइजाम दैथायहरदों। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय सानजा गहपुर, सोनाब गहपुर आरो हेलेम दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मैया गहपुरनि लाइजाम सोग्रा पस्ट अफिसनिफ्राय गासै 1600 लाइजामखौ दैथायहरदों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। सासे आइजोआ गथ' जोनोम होदों। जाथायनि बागै रोखायै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो अन्ध्र प्रदेशनि मोनसे जथुमाव बाहागो लाफैनाय सासे आइजोआ, थामहिनबा सासे प्रेगनेन्सि आइजोआ गथ' जोनोम होदों। थांनाय माखासे सान सिगाङाव BPFनि मोनसे मिथिङावबो समाजारि बिजोङाव गोसारनाय बेबादि जाथायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव मोदोम गोरलै आइजोआ BPFनि जथुमाव बाहागो लाफैनानै बेबादि जाथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। बेबायदिनो फिन APआवबो नुजाथिदों बेबायदि एखे जाथाय। मिथिनो मोन्दों दुखुनांथाव बाथ्राया बेसो, सासे मोदोम गोरलै आइजोआ गावनि असुबिदा देहाखौ लानानै माबोरै फैनो गोनां जाखो एबा माबोरै फैनो मोनखो, बेखौ गोबां सुबुंफोरा सोंथि दिखांदों। मोहम्मद इउनुसनि सोरखार दानायनि उननिफ्रायनो बांलादेश हादोराव हिन्दु सुबुंफोरखौ गाग्लोबनाय आरो बुथारनायनि गोबां जाथायफोरा सोराङाव फैदों। थांनाय 18 दाननिफ्रायनो बांलादेश आरो भारतनि सोमोन्दोआबो गाज्रि जालांनो हमदों। जोबथारनायाव गेलेनाय मुलुगखौबो गोहोम खोख्लैदों। 2026 मायथाइनि T20 बुहुम कापनि सायाव बांलादेश आरो इन्टारनेशनेल क्रिकेट काउन्सिल ICCनि गेजेराव गोबां दान्थे-बिदान्थे गोनां सोमजिदों। बांलादेश क्रिकेट बर्डआ बुंदों दि बे बोसोरनि 7 फेब्रुआरि खालाराव जागायजेननो गोनां बुहुम कापनि भारतआव जानो गोनां बादायलायनायनि थाखाय भारतआव नुजाथिनाय नङा बांलादेशआ। बांलादेश क्रिकेट बर्डनि बायदिब्ला बिसोरनि गेलेगिरिफोर, मावख'गिरि, खौरांगिरि आरो अनसायगिरिफ्रा भारतआव रैखाथि गैया। नाथाय जोबथारनायाव बांलादेशखौ बुहुम कापनिफ्राय बोखारनाय जायो। दायो T20 बुहुम कापआव बांलादेशनि जायगायाव स्कटलेन्डआ बाहागो लागोन। ICC जोबनायाव बादायलायनाय गेलेनो थाखाय भारतआव हाबनो हायैनि थाखाय बांलादेशखौ बुहुम कापनिफ्राय जानगाराव थानो थांखि लादों। मख'नो गोनांदि बांलादेशआ T20 बुहुम कापनि बादायलायनायखौ थिखानाय थावनिफोरनि अनगायै गुबुन जायगायावबो खुंफुंनांगौ होननानै खावलायदोंमोन, नाथाय बिथांमोना T20 बुहुम कापनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। कंग्रेसनि MP एबा आसाम कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगैया असमियाखौ बावगारनानै मियानि थाखाय फाग्ला जादों। बिसोर असमियानि आखुखौ गारनानै गासैखौबो मिया बादि खालामनो सानदों।
जुदि सोरबा मियानि हेंथायै माबाफोर बुङोब्ला बिथांमोना रागा जोंखाङो, नाथाय जुदि सोरबाफोर असमियाफोरनि हेंथायै माबाफोर बाथ्रा बुङोब्ला जेबो फिनजाथाय गैया। मियानि ओंथिया जादों बांलादेशनिफ्राय फैनाय आप्रवासी। आं बैफोर हाबफैग्राफोरखौ होखारनो थाखाय नाजासेयावबो दा गोबां सुबुंफ्रा आंखौ सोंखारिदों, नाथाय सोंखारिब्लाबो आं बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै भारतआव हाबफैखोमानो नाजानाय एबा आसामाव हाबफैखोमानो नाजाग्राफोरखौ होखारनो थाखाय नाजागोन आरो मावलांबाय थागोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बिथाङा सनिबारखालि खुंथाय बियाबनि दावबायनाय समाव गौरव गगৈखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बेबादि फोरमायो। बिथाङा BPF दोलोनि लोगो आफादगिरि सद्य कुमार बसुमतारीखौ BPF दोलोनिफ्राय 19 नं सिडली बियाबनि बिजाथि महरै लुगैदों रायजो राजाफ्रा। बिथाङा थांनाय सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव BPFनि बिजाथि महरै बिसायख'थि गेलेदोंमोन। दा बिथांनो बिजाथि महरै गथायगोना गथाया बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। रांखान्थि मन्त्रि निर्मला सीतारामना दिनै 2026 आरो 2027 बोसोरनि बाजेट जथुमखौ दैदेनदों। बेयो मोनसे जारिमिनारि बुब्लि, मानोना उदां भारतनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय बे बाजेटखौ दिनै पार्लियामेन्टआव गथायनाय जादों, जेराव बिथांजोनि फारियै 9थि बाजेट जागोन, जाय बिथांखौ बे जाफुंसारनायखौ मोनफुंनो हानाय गिबिसिन आइजो रांखान्थि मन्त्रि महरै रिपर्टआव फोरमायदों। गुबुन फारसेथिं गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव सोरखारनि बेयो जाबाय 15थि बाजेट। 2024 मायथाइयाव नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स थामहिनबा NDA नि फारियै 3थि खेबनि थाखाय गोहोआव फैनायनि उनाव बियो 2थि आबुं बाजेट जागोन। 2026 मायथाइनि थाखाय नरेन्द्र मदिनि दैदेननाय सोरखारनि 3थि समफारिनि 3थि आबुं बाजेटखौ 7.4% रांखान्थियारि जौगाथाय हार आरो मोनसे सोलायसोल' बुहुमनां राजखान्थियारि आबहावानि आन्दोआव दिन्थिनाय जादों। 2026-27 मायथाइनि सुबुं आफादाव गावनि बाजेटनि बिबुंथियाव रांखान्थि मन्त्रि निर्मला सीतारामन बिथांजोआ बुंथिनाय बादिब्ला, दावबायनायखौ जौगाहोनायनि थाखाय सोरखारा बिबान गोनां। हादोरनि मोन 20 मुंदांखा दावबायारि थावनिफोराव 10,000 गाइडफोरखौ थिसननाय जागोन। सोरखारा बे गाइडफोरनि थाखाय स्किल डेभेलपमेन्टनि सायाव गोसो होनांगोन। दावबायनायखौ गोख्रों खालामनाय आरो रांखान्थिखौ फेहेरनाय। गावारि खोन्दोजों लोगो नांनानै 4 ओनसोलारि सावस्रि मिरु गायसननायाव रायजोफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे स्किम बेखेवगोन। बे मेडिकेल मिरुफोराव आयुष मिरुफोर, मेडिकेल बियालु दावबायनाय खाबु मिरुफोर आरो डायग्नोस्टिक आफ्टार केरियार आरो लोगोसे रिहेबिलिटेशननि नेटवर्कफोर थागोन। खैराझार बर' गुदि फरायसालिया माब्ला जौगासारगोन? बर' बिजोंनि फरायसालिनि थाखायनो नासयजादों नामा होनना रायजो राजाफ्रा सोंथि दिखांदों। नावखादा खैराझार गुदि फरायसालिया हिराथि मायथाइ गायसनथाइ फोरबो फालिदों। सोरखारनि सोलोंथाइ बिफाना माब्ला नोजोर होगोन? बर' बिजोंनि खैराझार गुदि फरायसालिया नांगौबायदि खथा, गोग्गो दैनि राहा गैया लेट्रिन, इउरिनेल, ओंखाम संग्रा न'। तामुलपुर खोन्दो गुदि सोलोंथाइ बिफाना मा राहा लागोन? मख'नो गोनांदि भारत उदांस्रिनि 3 बोसोरनि उनावनो 1951 मायथाइयावनो गायसनजानाय खैराझार गुदि फरायसालिया सोरखारनि फारफ्रोमबो खाबुनिफ्राय नासयजानाय। आथिखालाव गोग्गो सोलोंथाइ होनो सोरखारा RTA 2009 NEP 2020 सोलोंथाइ बिथांखि नाजावनानै पलिसि बाहायसेयावबो 1970 मायथाइनिफ्राय बर' बिजोंजों सोलोंथाइ होबोनाय बे खैराझार गुदि फरायसालिया दिनैसिमबो गंसे जौगा खथा एबा इसिङारि जौगा दाथायनिफ्राय उनफिननाय थासारियाव दं। मैखोम बर' हारिनि खस्थ' खालामनानै जाग्रा सुबुंफोरनि खुदियाफोरा सोलोंथाइ लागासिनो दं बे फरायसालियाव। आथिखालाव सा 80 फरायसाफोरा बर' बिजोङाव सोलोंथाइ लागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। अब्लाबो बे फरायसालिनि फारसे सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि नोजोर गोग्लैयाखै। दुखुनांथाव बाथ्रा होननानै मख'नांगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि तामुलपुर खोन्दो गुदि सोलोंथाइ मावख'नि सिङाव गोग्लैनाय बे फरायसालियाव साननैनि 30-31 जानुवारि खालाराव बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय हाबाफारिया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। गेवलां मेलाव BTCनि EM गणेश कसारी, तामुलपुरनि DI अरुणजय ब्रह्म, नावकाटा जौसिन फरायसालिनि गोरायुं रबिराम ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।